सिख्लारङा खायसा ससाइटिनि बेकबन एबा खायसा समाजनि बेकग्राउन्ड जेफोर सिख्लार जाग्रोबनाय जेफोर सिख्लाराव क्राकनाय आप्रो जेसेबां नबर कतर फायदि जेसेबां हामे फायदि बन कासुइजों माने जों आपनो ओवरकाम खालामनानै आबन बागै जों सारा त्रिपुराव 8 तारिख सिम दिनै जे 19 दिन जों जे चलिदोंमोन अब जत सारा त्रिपुरानि सापर्ट बाय ब्लगिरि माने चुमा मुंबाय जों दिनै अराव उनसुबि सपायखा जिनि बुबागारानि जबानो खरां कप्लाय खालायनानै बागै आबन बागै आं बेलायखन हामबाय मारिव जिनि सारा त्रिपुरा सिख्लारनो आबन कारिबो हाइमेयारो न बांगाम सिना हामबाय मारिव तांग हिमालय बरक नगो तंगु दिफानो सुरिउ तंगु बंनि सुरि माने फानबाय जों दिनै स्ट्रं खालाय जों दिनै अ जबान खरां जों जत गामि गामि हामसाय थाङै जों दुनि मानखा आबन बागै अब कायसा जिनि हामजा लाइमानि थानजानि मारि अब ग्लायो जों दिनै अ जागाव जों नुगै मान गोबां पार्टी बर दङ जों दिनै पार्टी नाय फाया जों दिनै आनि दफा आं तिप्रा साका सान सिनमु अब ति जों जत फालियो जत पार्टी ना आनि आमसाय ब जेफ्रु खहायो जेफ्रु चिन रेलिंग खा आजागा जत पार्टी लिडार दङ कसा खरां बलायबो थाय जत दङ क्याबा जों सिनमु ताम जों तिप्रा सांगै जों साजा कप्लायनाय चिन बुबागरन हारमुनो जों बसंगा फांग फांग फुननाय चिन बुबागरन जे जबानो जों कप्लाय खालायनाय हिने जों जत लगिरेका अजरा बेलेन काहाम अजरा जों इउज खाय जों साजा कप्लायनाय कगतो सत्यमेव जयते गुबुननि कप्लायनाय जों साजा कप्लायनाय औ मालाय हामबाय जतबाय नां किसे किसे ककमान कक साइमान गांगा सानानै साइतबनाय लेमन कक ब्रक रसाबमुं बेदेकनि खरसा आर्टिस्ट सोंनानै मुसुंगो नन नुखा दै रसाब बेदेक रसाबमुं बेदेकनि बुक सुहेल बुक दं तेरनो खिनु बिमाननिया अरनि बिसिं तैबो हाय मेसेज दंनाय जतनरमनि आर्टिस्ट रक फानसाखौ जबाव ओंखारमानानै बेलेगा हामबाय आं सानाव संनायसै आं तो अर आर्टिस्ट हिसाबै फाया आं रिलिफनि फायमोन आं तिब्रा सांगै फायो तिब्रा दखना हामजाय फायो सिन तिब्रा मथाना हामजागै सिन बबागा हामजाय फायो आं खजा आर्टिस्ट फायमोन या तमके आं सिमिया आनि न आनो कारि बुतेबो गोबां आर्टिस्ट दं मिया बो सिन ताकु मानिक नखा लेफुंगा जेफु गुरलायखौ हामबाय बनबो तरक तरक सिन आर्टिस्ट रो बागुम दंगो तमके baksa borong ni onek kebe mung tunggu basang faimi anu dalam hunja yam tunggu tunggu apung personal problem apung ang koine kun kirina kerei जों तोर कुन पार्टीन बगै खायथों यागन जों किन तो फाना मथामि खायथों जों जे रोजा बै तामै मसाय जों दिनो जिनि किन तो फाना हुकुम कुन दिसाय दं आमो बिसे एक साम आमनो कारिबो सिन मौ साम जों हाय बबे सिनिजाक बरक जों आर्टिस्ट बरक गरि बसं फाय माने जों बसं फाया नगे आबो बेले साय क्लाइमिंग तामो जों फायन के बुनिबो खाथाय थांसानाय जे कबर आर्टिस्ट हुकुम कुन दै तंगाय रबो निबो तो फानि बाग सामखाय दं बेटा मिसेस थानाय बुंबो साबाय आं कोइनाय बस कांगो रिलि तपाया को बसंते रिलि फाइ दंगो आरो रिलि आं कोइनाय सिम जद कबर आर्टिस्ट रनो कोइनाय सिनियर जुनियर जे फाइ दंनाय कथा आं जदनो कोइनाय फाइ मानजा फाना बागै आनि ननो थाने आं फाइमान मुसमान खाव अबो हायनो सुलुते अलगा हासिरे को नुगै मान सासा बे आर्टिस्ट जामुं बाय बरनि ककलब बाय ककटां बाय के ओ से न के बेंगै स्टेज शो रक खायमानि हास्टेबो ककब्रक नरक आर्टिस्ट रनि बिसिं बा बहाय कायसा मां नुगै मानलिया तावनि बागै खोनाबो जों एक्चुअली खायनान जाथबाय माने जाथबाय बिसिंगो जों जाब्लाय मालालिया जों नना कं साकाबा सब माने फाइनु जा फाइनु मोजां जागिया बस कांगो जे माने प्रब्लेम दांना को सुदांना एकटा बुंने तो माने पर्सनल प्रब्लेम बे बर फाइना जों बनो खायनो जाथोंमोन ताम के गान कोटे कारि लायजा सिरि गान कारि बायसि मिया जे माने प्रोग्राम खाइ स्टेज प्रोग्राम खाइ बुनिबो जागो दं जों अब खायनाय मान जों अब से सपोर्ट मालिया आं कोइनाय बस कांगो जिन सेनि जे पसन फोटोस रिलिं जे तमन दारो जों आं आर्टिस्ट नन्टे सेरिं फिनाय दिनै तेसे फादार हास्टेल जेंमा हाइ प्रोग्राम खायदों माने जेमो जुबिन समाव खायदों बर' खायदा जों खायमानो अब आं जायथनाय बस कांगो बेले बेले के हामबाय ताकुक परितुस बबे कक सानाय बायथागो दाराबाय कक सानाय रनेल बायबो कक सानाय नोंथ' गोबां मोजाङाव आं नुगै मान गोबां मोजां आं प्रेजेन्ट दङ दङ फैलानि बिनोबो दङ खायसे खायसे जायगायाव दं नखा फैलानि साल' जे जों सामानि जे पाब्लिक रेसपन्स बेटाय बिनि बायथा जरा फाइस फैगावनि बहाय पाब्लिक गावनि रेसपन्स बारि जाखो नुगै मानखा बेले बेले हामबाय जिनि खरां ककनि दायाबाय कगाबाय गोबां खायनो फैलावल दिनै थासिं ताकुक्तनि सामानि ताकुक सोहेल चंद्र सामानि जे ताकुक लेमन चंद्र सामानि आकगनो जों बुजि मानु ताई जेनुक माने आनि पाइथा फैलानि सिमि ताबुक साक जरा नरक बरक जतनि हामजाक मामा माबागैनो दिनै सुरि मामा माबागैनो निया हर लुजाक तेसे दिनै हामिमा थांखा खरां सिमि कसर जाखै पाना पाब्लिक रेसपन्स अबा हाइके मानखा जों जे वान सुक माने से बारा फानो तेबो गोबां मानखा
जों सिगाङाव वान सुजाक तमानि कुनु सागा केबिन रुफादे फाइनो वान सुजाक तमानि कुबिको किन्तु नायनाय माने आबाव जे बारिरो फाइरो जों मेसेन्जार तै वाट्सएप तै गोबां मा तै खाय जों रेसपन्स माने दङ नि दारा नरगा गायदि बुगा गायदि तंदि जों नगद तंति नंनि बागै सुरि तंनाय नगद तंति नरनो जुबा हानाय नगद तंति नरनो जों हामजागि दङ फानजुइ दङ आबा हाय खाय जों नुगै दङ आर जे बाइग्रि लुवा बर' गाहाम बर' हामिया आबो साना थांलिया गाहाम हामिया तै बासिनानि से गोरिखा गाहाम कुक सिंसु सिगांनि सिमि गाहाम फायखा आबो किताबो गाहाम कुक सिंसु गाबोन बागै जों माखलायो खुवाइ रगो जुलाइ बारि रगो गोबां मा जोंनाव चारिनाय खानिनाय तनिनाय रग कांग्रेसनि बरक सिपिएमनि बरक आइपिएफटि नि आइएनपिटि नि डिएसएफ नि हाबाय गोबां बरक सुबाय दिनै आबन रेसपन्स जों गाहामान दङ जोंनि सिंगारनि बिसिङाव डक्टर इन्जिनियार आबाहाय इन्टारनेलि बो जोंनाव सुबासु दिनै जों ताखौ मन्थनि सफायखा जों ताखौ आबन सफायखा मियानि सालाबो ताखौ मानि बायथांजों बिदि दंलायो आबाहाय दोर फाइरिक बुङै दङ आंगै आ फाइमानि कारन बरकनि बोखाव ताबले गुबै बाय थाखाबो सिनानि बागै कायसा साइटक मु कायसा सिसामु आ सिसामु आ साइटक मुंनो सिसारिनाय दिनै अर जे बाइग्रेलियो तंफैनाय र जे तै बाइग्रेलियो गुबुननि जागा मानजांनाय र तै नगो तंगैबो अबनि बयार न जे सागो फुंनाय र जत नबनो रेसपन्स नि आबन बागै बेलाय गाहाम नङै दङ तै बेसकांगो गाहाम नंनाय आबो नुखा गोबां मा जागाव बररक गुबै जागालनो सिनिया चाइटका ओंखाय बुबाग्रानि मुंगै आं तिनि अकक किसा साना मुसुंगो बाक्सा बुबाग्रानि मुं सावै गोबां मा जागाव इलेक्सन खाय दंखा बुबाग्रानि मुं सावै बुबाग्रा फायनाय बुबाग्रा तंनाय आबाहायराव साय बुबाग्रानि बुमुं फालिबो बाक्सा बंनि क्रेडिट नानानि नायो आबाहायरावनो बोसों मासिनि लायसिनाय तामखे साबनो काम साबनो हामिया आबो जों साना थांया जों जत दसे थानजाबा गुबैसासा न अ थानजा हले जतनो यापिसका एमनकि तिनि अ बाइग्रेलियो तंनाय सुदुसे गोबां मा पार्टी गोबां मा बदलनि तंगै सिमान खा खायो तंगै मानो पिया तिनि के बो जागाव हाजि सिरि ताकु मन सामा आंर आर्टिस्ट नि पिया आं टिप्रा दफानि बुबाग्रानि टिप्रा मथना हमजोगि सिपियो सिनि ताकु आपन बो खा खायो बो तिनि अर आर्टिस्ट फंगि फैया सिनि ताकु रुनेल सुनि जे कष्ट उइलानि सिमि बरक बो नरक नुखना बरक फाकाव बनो तुइदुलि तु फेमेनि सिनि ताकु डेभिड मोरा सिंह बो हामि खलाइजाखा अदेक मदेगो थांगै पिया जतनि सुरिमा बाय जों खाना काकिसा सिगां बो तेरेब सिटि माननानि बखा थाङै दङ आबाहाय गोबां मा बुमुं सावै साबै हासिनि आकुक सुहेल जों रक बंनि एरिया रग खाइपुर रग आमसक नाय थकके आमसक कामके खलाइका आबो आनि मुंसा सुगिया ताइ सुरस ताइ सामा बरक नतो पाइपलाया हामबाय मारु कुइलेन सिमि पाइथा आर नरकनि बिसेसके नंनि हावाय मुंरक तो जों नुगैनो दङ नंनि बिसिंतै लुकुरक गोबां मातेबो सिसाखा जिनि कप हिन्दी नरकनि चिनि खरां हिन्दी हाकतर टिभि हिन्दी मुक्थां टिभि जों गोबां मा आं बुमुं जत न मुकुमाम बाय सुगिया हामपानो नाकारदि तामो खेसिना बाहाय क गावाय खलायनाय ते युट्युबार रक गोबां मा युट्युबार रक बंनि युट्युब टिभि कक न बिनै बिरै दंग जोङो जागावन बागै कसा कुपुर कर्म खखरा केबो हिलायलियै थानसाव सपायखा आम बागै बुबाग्रा लगिरिखा सिनि तिब्रा दफा थानसा खांनो पुइतो औ बाला बेलेका हमबाय दा उनाव बेलेस मेन मुसुमानि ini रेलियो ताक्रार पार्सेन्टेज गोबां केनुबि मानका के बायथाकनि दा फायगोना ना अ आम जाय के किसे रेसपन्स का ताक्रार अकलार बाहाय दा एक्चुअली जों जेदिलो बुबाग्रानि गैनाय तिब्रा मथानि जे बाइग्रेलि थानाय आतारिं सिनि जेंमानि बिसिंतिनि जों सारा त्रिपुरा जगुरिनाय जों रेसपन्स नुखा बरक तुरुके अफाय खाय दङ तै बुबाग्राना लगिनाय बागै तिब्रा दफा थांसा खाय बागै आर ताइ तिनि जे सिनि जे इन्टेलेक्चुअल ताइ सिनि जे साकर बरक जे फायनाय बरक एक्चुअली दफाना हांगारो बेनिखायनो हामबायरो ताइ हामबायरो सिनि मेडिसिनाल जत मेडिसिनाल दङ बिसेस खायनो सिनि फोरांनो बां कपिन सिनि फोरांनो हामबाय मारो आङो सुबुं थानाय आतारि सिनि दिनै रेलि बाय सापर सुनो सिनि पकना हावै खायमोन माने सुनो सापर खायमोन बागै ताइ बां हामबायरो सिनि सेक्ट्रा ग्रुपनो तामनि हिमालय सेक्ट्रा ग्रुप तिनि गरै हिंगांके जों दिनो सभा खायमांला अ सभानि बिसिं दैसों सिनि लोगोरनो सिनि प्रसाद दफारनो सुन मेसेज रइ खा अ मेसेज ताबुक अ जों बसलै सारिरखा अ बसलै दिनो थाइनि बासाथों आबो आं लोगोरं थाने आं सुबासु सानाय ताइ लोगोरं थाने आं को गेरि रुव नरक ताबुक बथायनो बाके फल खायरानाय अब नरक बिसा सुबादि ताइ
दिनै जे मानजानाय जत दाखबथाय बुख्रुक सं बरंनो बां हामबाय रुगो फायनाय दिन लोगो सिनि दफानि बागै सोंजोदि सभा खायना गोसो फायनाय बेले बेले हामबाय आं बायथा कक सानायसे साइटक नै दाखक रनेल इन्टारनेटआव साइमानानि मोसौनाय 8 तारिख खुलुमनि सिबि जेंजाग मानि बयबो नुगै मानखा बो डेट बो आमजायो खालायजाखा दिनै बायखौ दिन डेट मिन आमजायो खालायजाखा साइमान खाके बुंनो साइखनारदि आबनकारै स्पेशली 19 दिन नरकनि बाइक रेली सक्सेस माने साबनि क्रेडिट नों बुं हामबाय फानानि मोसौना ब्र क्रेडिट नि को बुंगा क्रेडिट यको जेकुनु मासा बरनो हनै जना मुसुया जों जत सिक्लानि फाननि बागै दिनै इमटिके सक्सेस जों दिनै लास्ट दिन दिनै सप्लाय मांका दिनै सिनि लास्ट दिन मानदे जे जों बाइक रिली स्टार्ट खेमिनि जों दिनै नो जागा प्राय 600 एबा बाइक लास्ट डे सक्सेसफुल फॉर मेसिव रेलिंग खातिनि ओंखाय जों सिनि एनटीसी ने गेनस जे रेली जेंमोन जों खुंलुं फर्स्ट डे 8 फेब्रुवारी 2020 नि सिम जेंमोन जों स्टार्ट खायके फर्स्ट डे खुंलुं मेसिव ओमफ्राय जों थांका जम्पुजला टाकारजला ओमफ्राय गुलागटी चोरिलाम ओमफ्राय बागमा किल्ला ओमफ्राय मातारबारी गरजिरो ओमफ्राय काक्रबन काठालिया बेबिलोनिया सान्ति बाजार जुलाइबारी साबरुम सिलासुरी कोटबुक कमलपुर दैदु रुस्की मुंगियाकानी आश्रमबारी रामचंद्रघाट सिमना हेजामारा लेफुंगा इनके दिनै लास्ट मानदे इनकेनो जों सारा त्रिपुरानि जत एरिया तो जों बेरेमियाम जेहेतु सिनि फर्स्ट फेज जों सेकेंड फेज बखायनो नेक्स्ट 1 month उनपरे रग ओमफ्राय जों सिन दिनै पाइथा जों जोंनो बक्स होइना हामबाय औ दाले बेले हामबाय ताकु रनेल नम्बो नरक स्राय खनाय मान खना पाइथाक दिनै मानदाय आमसाय फ्लाइजाक तंमनि बरनि सिमि सेंजाक मनि बबो आमसाय थङै काफ्रैका तिबो गोबांमा बररक गोबांमा सिक्लारक दङ बर बैखौ साइमान याफानो आं बुंनो खानानै मिसुमो ताकु सदा गसं आकु बेबिद जाव ग्रि फानो किसान कलै संरक महाराज प्रदु किशोरनि गानाव तंगै महाराज न हामजागै दाखुक लेमन संरक खाजिं खनाय मान खना दाखुक आपन संरक जत बै कक साइमान याफानो बरकनि कलम दै खिखलाय मं बरकनि साथार मंनि बागिना दिनै बाथाक जराते अ बाइक रिली सक्सेस होननानै बखाक जों नुगै मानखा अबो हायगोन चिनि खरांबो जों जाय तकखा अर महाराज न हामजागै सिमिया बाति ब्रह्म थाना हामजागै सिमिया चिनि खरां अबो हायकेन दालबिदाल मथा दालबिदाल रिजनल पार्टी दालबिदाल पलिटिकल पार्टी जे मुभमेन्ट आबो तिप्रा साबाय करंजाक तिप्रा सानि मानथाय सप्ताय बाय करंजाक आबो हाय मुभमेन्ट दङ नरमि बसखानो दुबै फाइनानि बागै जों पुनि जिमि सारिक जरा हर जरा बिपर जरा वातै सातुं हियावै बर खायके जों खाजिक जाक आबोनि बागैनो चिनि खरांनि बिसिं बेयावनो बायथाक गयननि मुसुंगो बरनि खक्ति साग्लायजाक मानि हायके थानजांनाय मान खांगाके आफ्रनो जों चिनि मानथाय सप्ताय चिनि एमान जों सुबुंगै मानो केबा आ थानजा साबंनाय बो सिक्लारक होननाय बो सिक्लिरक होननाय बो पलिटिकल लिडार रक होननाय नरक न सायना हाति मां प्रिटिसानाय प्रबिर तेवमलेन लगे आं रनजित चिनि खरां